10,000 जेनजिया उदालगुरि बियाबखौ जौगानायनि खामानि मावगोन। रायजो राजानि अरन'दैखौ दाननायनि हेंथायै खामानि मावगोन। बे बाराव उदालगुरि बियाबाव इउपिपिएलनि बिजाथिखौ देरहासार खालामगोन। बे बाथ्रायानो जाबाय इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथांनि। उदालगुरियाव एबाराव नो एक्सकिउज जेनजि 10,000 जेनजिया समस्ति परिवर्तन खालामगोन। समस्तिनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, जोंहा नार्सिं कलेज, पलिटेकनिक, इउनिभार्सिटिनि थाखाय जों बयबो भट होगोन। रायजो राजानि अरुनदय दानजानायनि बिद्र'आव रायजो राजानि अरुनदय दानजानायनि माने रिभेन्सखौ एबाराव लानानै बिपिएफ दोलोखौ फेजेननानै इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ देरहासार होगोन। बे खाथां। नंगौ, बेफोर बाथ्रानि अनगायैबो बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा बुंबावदों दि ससियेल मिडियाया मोजां खामानिनि थाखाय जानांगौ, नाथाय दिनै ससियेल मिडियाया सोरनिबा राजखान्थि हिसाबैसो बाहायजागासिनो दं। बिपिएफ दोलोआ सोरनिबा अरन'दैखौ दानना गुबुननो होबाय। जाय सुबुङा रांखौ मोननांगौ बे रांखौ गावसिनि मानसिनो होना लाबाय। खौरांगिरिनि सिगाङाव इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'नि बेरफ्रुसार बिबुंथि। बिनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंथिबावखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। एन्टायर उदालगुरिया दिनै ट्रेक्टर प्रमद बर'नि दैदेननाय नमिनेटेड केन्डिडेट दिपेन बर'नि फेभाराव एन्टायर उदालगुरिया दङ। आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायगोन, जाति जनगोष्ठीखौ खावलायगोन, उदालगुरियाव एबाराव नो एक्सकिउज जेनजि 10,000 जेनजिया समस्ति परिवर्तन खालामगोन। समस्तिनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, जोंहा नार्सिं कलेज, पलिटेकनिक, इउनिभार्सिटिनि थाखाय जों बयबो भट होगोन। रायजो राजानि अरुनदय दानजानायनि बिद्र'आव रायजो राजानि अरुनदय दानजानायनि माने रिभेन्सखौ एबाराव लानानै बिपिएफ दोलोखौ फेजेननानै इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ देरहासार होगोन। बे खाथां। आरो बेखायनो आं बुंबाय जे बयबो जोंनि जायफोरा संग्रामि दैदेनगिरिफोर दंमोन, भलन्टियार फर्सनियानो जा, बारग' एबसुनि दैदेनगिरियानो जा, आथिखालनि एबसुनि मावथि बिबानगिरिफ्रानो जा, जोंहा एक्स एनडिबि माने आरडि ग्रुप, माने पि माने ग्रुप, जोंहा गबिन्द दा दैदेननाय धीरेन ग्रुपआनो जा, जोंहा एस ग्रुपआनो जा, दा एक्स बिएलटि जायफोरा दङ दिनै बिथांमोननि दुखु दाहा बेदनाफोरखौ जों बुजियो संग्रामि सुबुं हिसाबै। आरो एनएलएफबिनियानो जा, बयबो इउनाइटेडलि बुंदों जे संग्रामि दैदेनगिरि मावथि जोङो बयबो इउनाइटेड। आरो बेनि इउनिटियानो बेनो जे एबाराव जातीय धाराजों, जातीय चेतनाजों, जातीय सार्थनि थाखाय 25 बोसोर खामानि मावनाय सुबुंखौ बयबो अनसायनानै जों देरहाहोनांगौ। बे खोथाखौ बयबो बुंदों। खारन बिएलटिनोबो 2005आव बर' रायजो राजाया सुबिदा होदों, बिटिआरबासि रायजो राजाया सुबिदा होदों, एनडिएफबिनोबो 2020आव सनमान होनानै मर्यादा होनानै देरहाहोदों। अब्ला इउपिपिएलनि केन्डिडेट ट्रेक्टरनि सावगारियाव जाय केन्डिडेट जादों दिपेन बर'खौ मानो जोङो समर्थन खालामनो हाया? बिथाङा 25 बोसोर जातिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय। बे खोथाया दिनै इसिङाव बायजोआव सोलिगासिनो दङ। फिसा बिला बेबायदि प्रपागान्डा, एनडिएआव भट होनांगौ, ओरैयाव भट होनांगौ, जेसेबां प्रत्याबान फैथों, जेसेबां प्रपागान्डा फैथों, बेफोर प्रपागान्डाया जोंनि खाथियाव जेबो फेरलेबसेबो बिलाइ दायसेबो मावहोनो हाया, सोमावहोनो हाया। आं रायजो राजाखौ आपिल खालामबाय, इउनाइटेड था, खौसे था, बयबो इउपिपिएलनि बिजाथि ट्रेक्टराव 9 एप्रिलाव भट हो।